हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा लोगोफोर मोनसे बिग आपडेट सफैदों NHM आव साख्रि कन्ट्रेक्चुअल दा बे पोस्टआ आसामनि थाखाय 200 नि बारा दङ दा बेयाव हौवासाफोर हिनजावसाफोर गासैबो एलिजिबल जानायफोरा एप्लाइ खालामनो हागोन एन्ड एप्लिकेशना जागासिनो दङ लास्ट डेट 25 मार्च दा लोगोफोर गोबाव खालामा जों थांगोन अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जों नायगोन अफिसियेल नटिफिकेशन आरो नोंथाङा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन दा जों फैबाय अफिसियेल साइटआव स' बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना रिक्रुटमेन्ट मोनदों बेयाव क्लिक खालामबानो नोंथांमोना अफिसियेल नटिस नायनो हागोन दा लिंकआ ओरैबायदि बिजि मानोना अल आसामखाय गोबां ट्राइ खालामगासिनो दङ दा बेखायनो नोंथांमोना ट्राइ खालामबाय था दा जोङो डाइरेक्ट नायनोसै अफिसियेल नटिफिकेशन गोबाव खालामा स' नोंथांमोना जायफ्रा इन्टारेस्टेड मोनो भिडिअ नायबाय थादो बेनिफ्राय नोंथांमोना हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो एप्लाइखौ खालामनो हायो दा बे जाबाय जोंहा अफिसियेल नटिफिकेशन नेशनेल हेल्थ मिशननि आन्डाराव नोंथांमोना NHM आवहाय हेल्थ डिपार्टमेन्टआव साख्रि मावनो हागोन हस्पिटेल लाइनावहाय नोंथांमोना साख्रि मोनहैगोन कन्ट्रेक्चुअल हिसाबै नाथाय मावबाय थानो मोनो दा बेनि अनलाइना लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव दा पोस्ट लाइफ पोस्टआव बैसो आरो फरायनाय दङ बेनिफ्राय सेलारिबो दङ जों बेखौ नायगोन एन्ड बिनि लास्ट डेटआ 25 मार्चसिम नोंथांमोना खालामनो हागोन अनलाइन हिसाबै हिनजावफोर हौवाफोर गासैबो खालामनो हागोन बेखायनो लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव नोंथांमोना चेक खालाम दा बिदिबा गोबाव खालामा जों नायनोसै पोस्ट वाइसआवहाय बेसेबां फरायनाय नांगौ दा जोङो फार्स्टनिखौ नायबाय बेनो जाबाय OT टेक्निशियानावहाय एबा अपारेशन थियेटार टेक्निशियानाव 10+2 साइन्स स्ट्रिमनि जानांगोन नोंथांमोना बेयाव दङबा लोगोसे डिप्ल'मा नांगोन OT आवहाय 33 भेकेन्सि 20,000 पर मान्थ नोंथांमोना मोनगोन 45 इयार्ससिम 18 निफ्राय ICU टेक्निशियान नोंथांमोना खोनायो 10+2 साइन्सनिफ्राय जानांगोन बेनिफ्राय ICU नि टेक्न'लजि एबा BSc बा डिप्ल'मा नोंथांमोना क्रिटिकेल केयारावहाय नोंथांमोना खालामनाय जानांगोन 20,000 सेलारि बेनिफ्राय 33 भेकेन्सि बेनिफ्राय एक्सपिरियेन्स दङबा मोजांसिन बेनिफ्राय नोंथांमोना BSc लिरनाय दङ BSc नोंथांमोना साइन्सनिफ्राय डिग्री पास खालामबाबो बे पोस्टआव हागोन बेयाव लिरनाय दङ देन बेनिफ्राय फैबाय नोंथांमोननि केस रेजिस्ट्रि एबा रेजिस्टारावहाय नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास खालामनांगोन मिनिमाम 1 इयार वर्किं एक्सपिरियेन्स नांगोन नोंथांमोना 15 भेकेन्सि 11,760 पर मान्थ नोंथांमोना मोनगोन बे पोस्टआव देन नोंथांमोननि बैसोआ 43 इयार्ससिम 18 निफ्राय स्टार्टिंआ 18 निफ्राय रेकर्ड किपार दङ दा बेयाव नोंथांमोना एनि डिग्री पास बेनिफ्राय 1 इयार वर्किं एक्सपिरियेन्स बेयाव बिदों 7 भेकेन्सि 15,000 पर मान्थ नोंथांमोना मोनगोन बैसोआ 43 इयार्स 18 निफ्रायनो हागोन डाटा मेनेजार दङ नोंथांमोना MTech बा MCA बा BE खालामनाय जानांगोन बा नोंथांमोना MSc IT नोंथांमोना बेयाव मोनदों कम्पिउटार साइन्स दङ सानै भेकेन्सि 24,000 पर मान्थ नोंथांमोना मोनगोन आरो बे पोस्टिंआ आसामावनो जागोन नोंथांमोना डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय मोनहैनो हागौ जेब्ला फाइनाल लिस्टआव थाङो बेखौ मिन्थिगोन एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव पोस्टआ फैबाय नोंथांमोना डाइटिशियान मोनदों बे डाइटिशियानाव नोंथांमोना BA बा BSc इन होम साइन्स विथ फुड एन्ड निउट्रिसनाव दङबा डिप्ल'मा दङबा नोंथांमोना 7 भेकेन्सि मोनदों 18,000 नोंथांमोना पर मान्थ प्लास 500 दंबावो बेखौ नायबानो जाबाय नोंथांमोना एन्ड डिस्ट्रिक्ट PPM दङ नोंथांमोना बेयाव एप्लाइ खालामबा पोस्ट ग्रेजुवेट खालामनांगोन नोंथांमोना बेनिफ्राय 1 इयार वर्किं एक्सपिरियेन्स दङ बेनिफ्राय सेलारिया 19,000 पर मान्थ पोस्टआ 12 दङ देन फैबाय डिस्ट्रिक्ट नोंथांमोना मोनदों कनसालटेन्टआव सानैल' भेकेन्सि बेयावहाय दा नोंथांमोना खम भेकेन्सि बेयाव MBBS नांगोन बेनिफ्राय सिनियर ट्रिटमेन्ट मोनदों बेयाव सुपारभाइजाराव नोंथांमोना 6 भेकेन्सि 15,000 पर मान्थ डिग्री पास खालामनांगोन एनि स्ट्रिम बेनिफ्राय 3 मान्थ्स मिनिमाम कम्पिउटार सार्टिफिकेट नांगोन बेनिफ्राय लाइसेन्स नांगोन गारि नांगोन नोंथांनि बैसोआ 18 निफ्राय 43 इयार्ससिम बे पोस्टआव हागोन देन नेक्स्टआव नोंथांमोना बेयाव TB मोनदों HIV बेयाव मोनदों बे डिपार्टमेन्टआव नोंथांमोना डिग्री पास खालामनांगोन मिनिमाम 2 मान्थ्स बेयाव कम्पिउटार सार्टिफिकेट बेनिफ्राय नोंनि गारि थानांगोन लाइसेन्स थानांगोन 19,000 पर मान्थ मोनगोन आरोबाव TB HB मोनदों नोंथांमोना बेवहायबो नोंथांमोना डिग्री पास बानो हागोन 15,000 सेलारि बेयाव मोननो हागोन लाइसेन्स नांगोन गारि दङबासो नोंथांमोना बेयाव माने चान्सखौ बांसिन मोननायनि दङ चान्स अबाउट एनि डिग्री पास नोंथांमोना बे पोस्टआव इलिजिबल जागोन बेनिफ्राय अर होननाय दङ बेजों गोरोबबा नोंथांमोना बे पोस्टआव इलिजिबल जागोन बेनिफ्राय एकाउन्टेन्ट दङ नोंथांमोना एकाउन्टेन्टआवहाय नोंथांमोना कमार्सनिफ्राय खालामनाय जानांगोन 15,000 पर मान्थ भेकेन्सिया 12 दङ बेखौ नायबानो जाबाय भेकेन्सि लाइनखौ नोंथांमोना बेनिफ्राय आर्बान हेल्थ कअर्डिनेटर दङ बेयाव नोंथांमोना MBA बा पोस्ट ग्रेजुवेट डिग्री खालामनाय जानांगोन 24,000 पर मान्थ दङ बेनिफ्राय हस्पिटेल एडमिनिस्ट्रेटर दङ बेयाव 3 भेकेन्सि 24,000 बेखौ नायबानो जाबाय नोंथांमोना PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै अब्ला गासैबो डिटेल्सखौ मोनगोन ब्लग एकाउन्ट्स दङ BCom खालामनांगोन 3 इयार्स पोस्ट क्वालिफिकेसन नोंथांमोना एक्सपिरियेन्स नांगोन 16,000 सेलारि बेनिफ्राय नेक्स्टआवबो ब्लग डाटा मेनेजार दङ 16,500 नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लादो मास्ट हेभ कमप्लिटेड ग्रेजुएसन एनि डिसिप्लिन बानो हागोन होनना बुंदों लोगोसे 1 इयार कम्पिउटार सार्टिफिकेट नोंथांमोना बेयाव नांगोन देन 9 भेकेन्सि दङ बे पोस्टआव नोंथांमोना PDF फाइलखौ नाय अब्लानो बुजिजोब
So बेनिफ्राय 19 नम्बराव BBD टेक्निकल नाय दङ बेयाव 18,000 पर month मोनगोन डिग्री पास खालामनांगोन साइन्सनिफ्राय आरो नङाबा एनी ग्रेजुएट विथ साइन्स साबजेक्टनिफ्राय नोंथांमोना नङाबा बाय'ल'जि साबजेक्ट स्ट्रीम दङ बेखौ नायबानो जाबाय सो बेनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोननि माखासे पोस्ट दङ खमसै नोंथांमोना बेखौहाय नायलांबाय थादो बेखायनो PDF फाइलखौ नोंथांमोना डाउनलड खालामना लाबानो जाबाय अब्ला नोंथांमोना मोनगोन सो गोजौनि पोस्टआ माखासे टेक्निशियान माखासे डिप्ल'मानि गोजा नोंथांमोनाहाय जेरावनोखि क्राइटेरिया गोरोबबाय बे पोस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामदो आरो बे साख्रिया नोंथांमोना आसामाव जागोन एन्ड बेनिफ्राय ब्लक कमिउनिटि मोबिलाइजाराव नोंथांमोना बेचलर डिग्री खालामनांगोन ससियेल वर्कआव बा रुरेल डेभलपमेन्टआव बा ससियलजियाव बा ससियेल साइन्सआव बेनिफ्राय 1 year वर्किं एक्सपिरियेन्स बेयाव बिदों 16,000 मोननो हागोन बेयावबो नोंथां बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट कमिउनिटि मोबिलाइजार दङ बेयावबो नोंथांमोना पोस्ट ग्रेजुएट जानांगोन ससियेल वर्कआव बा MSW बा ससियेल साइन्स बा रुरेल डेभलपमेन्ट एटलिस्ट 3 years वर्किं एक्सपिरियेन्स 24,000 पर month मोनगोन सो बेबादिनो डिस्ट्रिक्ट कर्डिनेटरबो दङ MBA खालामनांगोन बा पोस्ट ग्रेजुएट डिग्री नङाबा डिप्ल'मा इन नोंथांमोना माखासे सेक्टराव खालामनांगोन आरो दा बेखिनियानोसैमोन नोंथांमोननि माखासे क्राइटेरिया NHMनि आन्दारावहाय पोस्ट फैनाय दा बे नोंथांमोननि लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव गासैबो डिटेल्सखौ नायफिनदो PDF फाइलखौ डाउनलड खालामदो मानोना गोबां पोस्ट दङ बेखायनो भिडिअआ जोबोर गोलाव जागोन बेखायनो बेयावनो दोनथ'बाय नेक्स्टआव नोंथांमोना एप्लाइ प्रसेस भिडिअ मोनगोन दा बेनोसैमोन दिनैनि लेटेस्ट आपडेट